खुलुमबाय आं 2019 सननि 13 सेप्तेम्बराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजियाव जइन जादों पिएइचडि रिसार्चनि थाखाय आं बे 6 बोसोरनि जार्नियाव प्रफेसार सन्दीप दासनि आन्दाराव पिएइचडिखौ एनरल खालामदोंमोन बे 6 बोसोरनि जार्नियाव आङो मेन खामानि हिसाबाव मोनबा मेडिसिनेल प्लान्टनि सायाव खामानि मावदों बे मेडिसिनेल प्लान्टनिफ्राय आङो बाय'एक्टिभ कम्पाउन्ड आइसोलेट खालामनानै ବିଭିନ୍ନ धरननि बेमार प्रतिरोगी हिसाबाव बे कम्पाउन्डखौ आइडेन्टिफाइ खालामनो थाखाय साक्सेस जादों ओमफ्राय फिउचाराव आङो बे रिसार्चखौनो कन्टिनिउ खालामनानै ट्रान्सजेनिक प्लान्टनि सायाव खामानि मावनो गोसो दङ बेनिफ्राय आङो बे खामानिनि थाखाय आंनि प्रफेसार सन्दीप दास गाइड सुपारभाइजार सारखौ आं साबायखर जानायदों बेनिफ्राय आरो आंनि लोगोसे आंनि न'खरनि परियालनि गासैबो बिमा बिफा आबौ गुमै बेनिफ्राय आरो आंनि लोगो गासैखौबो आं साबायखर जानायदों बेखिनियानो धन्यबाद माब्ला पिएइचडिखौ खालाम पिएइचडि आंना जास्ट कमप्लिट जादों 9th of डिसेम्बराव आं भाइभा होदों बेनिफ्राय पिएइचडि नटिफिकेसन आंना कमप्लिट जादों जे 15th डिसेम्बराव दाख्लै बुंनो थाङोबा माखासे स्ट्रागल फैयो पिएइचडिनि गेजेराव फाइनान्सियेलिबो जायो बेनिफ्राय आरो किसुमान खामानि एक्सपेरिमेन्टफोरा साक्सेस जायाबा एसे स्ट्रेस गोग्लैयो बेनि गेजेरावनो आंनि जि गाइडआ बहुत हेल्प खालामदों लोगोसे न'नि फेमिलि मेम्बार्सफोराबो बहुत सापर्ट खालामदों बे हिसाबै आं साक्सेस जानो थाखाय साक्सेस जानो हादों आरो माने सिएसआर नेट क्लियार खालामदोंमोन 2019आव सिएसआरआनो आंनो फान्डिं खालामदोंमोन फाइनान्सियेल सापर्ट बे सिएसआर नेट जिआरएफ नांनायनि उनाव माने बे मान्थलि हिसाबै स्टाइपेन्ड प्रभाइड खालामनायनि थाखाय सिएसआर नेटखौबो आं साबायखर जनायनो थाखाय खालामदों धन्यबाद পোনপ্ৰথমে মই আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মোক এই সুযোগ প্ৰদান কৰাৰ কাৰণে মই 6 বছৰীয়া গৱেষণা যাত্ৰাত সফলভাৱে সম্পন্ন কৰিব পাই ডক্টৰেট ডিগ্ৰী লাভ কৰিব পাই মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ লগতে মোৰ এই যাত্ৰাত মোৰ সকলো প্ৰকাৰে সহায় সহযোগিতা আগবঢ়োৱাৰ কাৰণে মোৰ ছুপাৰভাইজাৰ মোৰ প্ৰফেচাৰ সন্দীপ ছাৰক মই অশেষ কৃতজ্ঞতা আৰু ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে মোৰ পৰিয়ালৰ সকলো সদস্য মা দেউতা বা ভিনী আৰু মোৰ সকলো বন্ধু বান্ধৱীসকলক মই অশেষ কৃতজ্ঞতা আৰু ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মোৰ এই 6 বছৰীয়া পিএইচডি যাত্ৰাত মই 5বিধ বিশেষ মেডিচিনেল প্লান্টৰ ওপৰত কাম কৰিছোঁ সেই 5বিধ বিশেষ মেডিচিনেল প্লান্টত মই টিস্যু কালচাৰ প্ৰট'কল ষ্টেণ্ডাৰ্ডাইজ কৰিবৰ কাৰণে মই সফলতা অৰ্জন কৰিছোঁ আৰু লগতে সেই ঔষধি গছবোৰৰ পৰা বিশেষ ধৰণৰ ৰোগ প্ৰতিৰোধকাৰী কম্পাউণ্ডবোৰ আইচলেট কৰি পেলাই আইডেণ্টিফাই কৰিবৰ কাৰণে মই সক্ষম হৈছোঁ আৰু লগতে মই ইয়াৰ পিছত মই এই কামটো কণ্টিনিউ হিচাপে ৰাখি ট্ৰান্সজেনিক প্লান্টৰ ওপৰত মই কাম কৰিবৰ কাৰণে ইচ্ছা প্ৰকাশ কৰিছোঁ ধন্যবাদ आंनि फिसाला जे चिकेन्द्रजित बर'आ जिहेतु पिएइचडि क्लियार जानायलाय आंबो गोसोआ मोजां मोनबाय बिनि आरो फिसानि थाखाय बहुत गोजोननाय मोनबाय लोगोसे आरो गोजौ गाबावगोन होनना आं सानो फिसाया आरो मा सानदों बेखौनो साननानै आं बिनि बुंनायाव फोजोबो बिथांनि फरायनायाव माबायदि मोगा-मोगि थासारिया माबायदि मोगा-मोगि जानांदों नि फरायनायाथ' मोजाङानो जालांदोंमोन फार्स्टनिफ्रायनो मोजां फार्स्ट डिभिजन पास खालामबाय थादों आरो एमएससिबो फार्स्ट डिभिजन थांदों दा पिएइचडिबो क्लियार जालांबाय बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय आरो